नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जेरै थाम्बनेल ओरैनो भिडिअ आरो नोंथांमोना ससेक्लि भिडिअखौ नायब्ला मिथिगोन जोंहा सासे बर' आइजोआ सानजौफु समाव ओंखाम जानो होनना बाथोन देनायाव गावनि आथोनाव बाथोनखौ देहां खिबुआव बाथोन देहां खालामनायखौ निस्सय नोंथांमोना मिथिखागौ बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला मा जायो आरो बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला बोरै भाइराल जायो आजिखालिनि दिनाव माने जोंनि साफा सानै बर' बिहामजोफोरानो माने फेसबुकआव थायै थायै माने गाज्रिबो जालांनो हमगासिनो दं आरो लोगोसे माने गाज्रि गाज्रि कुइसन हरलायनायफोरखौबो जों माने ससियेल मिडियाआव आजिखालि नुगासिनो दं माने जोंनि माने जिखुनु माने बाथ्रा खोथा रायलायनाय राव फावफोरा गाज्रि सोदोबजों रायलायनाय खोन्थाफोरा माने बिजाबाव थानाय बायदिसो बाहाय जालांनो नागिरगासिनो दं नोंथांमोना ससेक्लि भिडिअखौ नागिरबा मिथिगोन बै आइजोआ माबोरै माने गावनि आथोनाव बाथोन देहां खिबुआव बाथोन देहां खालामनायखौ नोंथांमोना नुगोन ससियेल मिडियाआव भाइराल जागासिनो दङ शेयार खालामनो थ्रु भिडिअखौ मोननानै शेयार खालामनो हानाय जाबाय लोगोफोर बिनि सायाव फंनैसो बाथ्रा आं बिखय रायलायगोन नोंथांमोना ससेक्लि भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बिराद मिनिनो ओंखारदों जानो हागौ लोगोसे बेफोरबायदि माने बिराद कमेडि आरो माने बिराद इन्टारटेनमेन्ट आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने गावनि खिबुआवनो बाथोन देहां बा गावनि आथोनाव बाथोन देहां खालामनानै ससियेल मिडियाआव माने भाइराल खालामनो जुजिनायावनो माने गावबा गावनि मान सन्मानखौ माने एकदम जाना लानाय रखम जायो आरो आं बेखौनो बुङो कि जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि माने गाज्रि आखु बा गाज्रि एक्टिं खालामनायखौ जोंनि बर' धोरोमाव जोंनि बर' समाजाव समायनाय मोना मानो होनोबा समायनाय फैया दै आं दाइरेक्ट बुंखायो बेफोरबायदि एक्टिंखौ बाङालिफोरासो मिजुफोरासो खालामना देखायनाय जायो आरो ससियेल मिडियाआव जोंनि बर'फोरा माने कपि खालामनानै भिडिअखौ आपल'ड खालायोब्लानो माने जों लासिं सिं मोनो आरो जोंनि बर'फोरा माने लाजिनाय मोनो बेनिखायनो माने बेफोरबायदि भिडिअ बानायनो नाङा माने एक्जाक्टलि माने बाजैया इन्टारटेनमेन्ट भिडिअ बानायनो जानो हागौ होमब्लाबो माने बिराद गाज्रि एक्टिं बा बिराद गाज्रि आखुनि एक्टिं बा गाज्रि भिडिअफोर नायनानै सिखायनाय रखमसो माने नुनो मोनो ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि आखुफोरखौ गारनांगौ आरो लोगोफोरना जोङो माने मेगनजों नायोब्लानो बे बुस्थुखौ जों हमना मोनखायो बिनिखायनो माने मेगनजों नायनानै थोंजों नायनानै मिथिदोंब्ला बै बुस्थुआ बैदि जागोन होननानै नोङो नायनानै थोंजों मिथिदोंब्ला माने बेफोरबायदि माने आखुखौ माने देखायद्रायनाया एसे माने थबसे देखायद्रायनायखौ जों माने आखुखौ माने एसे गाज्रि नुनो मोनदों बेनिखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ बानायनाङा लोगोसे आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर नोंथांमोना एक्जाक्टलि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आं माने ओरैनो इन्टारटेनमेन्ट ससे ओरैनो माने क्लिप भिडिअ लाना फैयो आरो लोगोफोर नोंथांमोना जोबजासे नायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बिराद साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै सोरबा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे सोरबा साबस्क्राइब खालामनोबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेबो सोलोंबो बर' हारि जिउखौल' जाथों